लोगोफोरा रायगोन आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै स' आंबो मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बारायफिननाय थाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै एक्चुअलि लोगोफोर जोंनि सिमेन्ट साफ्रि दा बै माबायावहाय एसबि बड' हाइ स्कुलाव ना एसबि बड' हाइ स्कुल फिल्डआव ना नैबे अफिसाव थायो आं बेखौ मिन्थिया ओमफ्राय आंथ' मैया सफैदों नालाय आलासि जाहैनानै ओमफ्राय दा आं बेयाव थांनो ओंखारदों ओमफ्राय दा मायाव जागोन थांबाय थानोसै नोंथांमोना नुलांखागोन निसय आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थादो थांबाय थानोसै आं मोनफैबाय आरो नायनाय अफिसावसो जादोंमोन बिलखि अफिसाव मानसिफोर
kita gaudikan bahayanya Islam sekarang kalau mengenai aja ya kita